ra ini modam dong buri hello लोगोफोरनो बेरे आङो ना नायनो ओंखारलायबाय लोगोफोर दैया फोथारा लोमफैजोब्बाय आंना जि लेट सिखारदों दिनै उन्दुनायानो आजां गाजां दामानि सेस लोमफैजोब्बाय नाया फैदोंना फैयाखैथाय आरो बै आं ना मोनग्रायाव ना नायनानै सेस लोमसावजोब्बायसो बे मोनगोन ना मोनलाथाय नाखौनो बावला गुरथारनोसै गुरजाथारनोसै नायग्रायाबो खस्थ'थारलै लामाया हाग्राजोब नाया थांजोब्बाय गलांजोब्बाय नै आयै नाजोबखौ नै ना फावना आयै जेखाया ओइलाय बेलाय बेजों गलांदोंना थोद बेलाय नाया जा थांखाबाय ना फिसा फिसौ जम नास्राय थास साग्रोनानै दोनसै नै उनाव सेन सानसै मानो होनना बुंबा नायानो थांजोब्बायसो साना दोनग्रोनोसै दोनदो बे ससेखौनो साना दोनसै मावासो मा मुहा नाङो खोमा नै नाया नांदोंमोन ओमफ्राय जेयानो गिजिजोब सेस थांजोब्बाय बारस' आंहालाय मारै थांबाय थाखोसो नंदों थोद बुरजा मोनगौमोन बुरजा नै नाया मोननानै मोना अबाव थांनो बेबायदि जादोंसोलाय ना मुलाजोब ना मुलाजोबलै मोनालै गलांजोबो जि खस्थ' हमनोबो गोथाव बारानजोबो आखाइजों nastranya gitu deh nasi gitu aja tenang bu nasi tapi dengar deh 괜찮다 씹어 하그라정 씹으려고 괜찮다 한번 해봐 한번 하다 해 이거 안에 이렇게 겹쳐 그래 Mana? Masuk.
나투리 나세 दसे नाथुरि नांबाय हासिया जिजोब्बायलै फुरानाखाय नैबे मोजांखौ ओरैबो होनांगौ नांदोंना नाङाखै ना सेन दासो सादोंमोन सेनानो जालालै नै बैयाव सिख्रोब जादों बुरजाथ' हनै मासेबाव ओंखार ना मलाया मान गोनांसोहाय गारजालाबाया ना मलाया हनै बेखौ बोस्रांनानै दे थांसै टाइम गैला बेलेगाव थांनांगौ नाखौ सजनाजों संनोसै आङो सजनाया गेब्लेबाय नै आं बांद्राय दोखो दोखो गेब्लेनायखौ बायो बांद्राय सेम सेम एवनानै होलांलालै नै जब्ब' जाब्बा होथारनोसैलाय एवदोंसो दै लोगो सजनाजोंखाय लोगोलायनो हागौसो लोगोफोर सजनाजों संनायखाय नै बेहाय ना बाथोन एसे देनोसै बानलु गोथांजों गोदैनो ओमफ्राय नै ओरै मोनबाय लोगोफोर आंना सजनाजों नाजों मोनबाय जोसा मोदोमदों बुरि लोगोफोर नोमादैया नै जानोसैलाय मेंथारबाय लोगोफोर जानो ना हमबाय सायबाय संबाय खावबाय नै जाबाय ओमफ्राय लोगोफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय मादैनि जानायखौ सजनाजों नाजों लोगोफोर सजना ना गुदुंथार दासो मोनथारदों आयै जा गुदुं मारै जागोन दे ख्लुब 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 ख्लुबसो जानो मोजां मोनो बरिया गोथाव जाखादों ना मल्हा फुख्रिनि दाउफोरनाय थानोसै ना बाथोन मजा बरिया मजा नाया बारग'लांजोबदों लोगोफोर मोनायाव उन्दुनानै अखा हानायखौ मोनथियाखै आं दैयानो देरजोबनाय फिला नाया मालाय थांग'जोब्बाय लास्टआवसो जों साहैबाय थांग'खांनानैसो दंना नांबावो मैया ना सल मोन्दोंमोन ना दिनै गैया ना फिसा गोजा आंनाबाथाय गाला गिलालै
दिनै माबा लाला नांलाबाय थादोंलै लोगोफोर जानायाथ' जोबखाबाय नुखाबाय आं हारसिं जानोसै मग्ला मग्लि ओमफ्राय लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर